Hello guys, आंनि मज' एप्लिकेसन गयारि आरो आं दिनै बे भिडिअ'आव रिएक्सन खालामनो नागिरदों बर'नि देग्लाय बोसोराव 2019 मायथाइयाव ओंखारनो गोनां गान्जा फाग्ला जायनि मुङा जादों गान्जा फाग्ला पंकज लाहारनि बे मोनसे गोदान सावथुन आं बे फिल्मनिनो रिएक्सन खालामनो नागिरदों नोंथांमोना आंजों लोगोसे नायफाबानो जाबाय। Tiras Production. Oh, Tiras ya. Udah saya komplit ya. Wow. Nice. Keren juga dia. Samkar! Samkar! Oi, Samkar Benga! हाबाब बहा लाबोखो मनायाव मा लाबोदों दे मेगना मेसेबग्रो आं मेगन मेसेबो मारैथो नुनांगौ दे ना प्लिज दे So romantis. सोमखोर आं मानोबा नोंखौ आंनिफ्राय गोजानाव थांजानो गिदों मानसिनि जिउ माब्ला मा जायो रावबो बुंस' हाया दिनै दंब्ला गाबोन गैया Dialognya boleh satu lagi. Mana masker, जेनेबा मोजां जादों माथोआ एकदम हेभि आरो केमेरा वर्कफोरा मोजां जादों इयाव नों सिन्था दास आं अराय सम नोंनि खाथियावनो थाबाय थागोन सार जोंनि गामियाव सानैसो गाज्रि मानसि हाबफैदों गान्जा ड्राग्सनि फालांगिया बांलांनो हमदों नोंसोर सियर नमारदोंना 100% सियर सार बेफोरबायदि गाज्रि बेसादखौ मानो लायो नोंसोर सोर बेलाय नैबे गान्जा फाग्लानि सेराव गासिखौबो थेर बेथेर खालामजोबगोन आं बोरो मानसि हमना लाबोदों होनना बुंनाया जिउनि गासिबो सानस्रिया सैथो जाया नों बेफोरखौ मा बुंदों आंखौ मानो रावबो बुजिनो नाजाया आं जा बाथ्रा बुङो थारखौनो बुङो बायफ्लेनाय गोसोआ रावखौबो गोजोनै संसार जाहोनो हाया Directed by Pankaj Lahari. ओरैबादि मोजां मोनबाय स' अब्ला जोब्बाय जोंनि रिएक्सन खालामनाया दा बे फिल्मखौ डाइरेक्ट खालामदों पंकज लाहारी जाय थांनाय बोसोराव बिर आरो बिनि सिगाङाव लोरगिदिङा बायदि मोजां सावथुनखौ डाइरेक्ट खालामखांबाय आरो स्ट'रि स्क्रिप्टआबो बिनिनो आं बिथांनि मुभिफोरखौ बा सावथुनफोरखौ जोबोद मोजां मोनबोदों थारमाने आरो बिनि डाइरेक्सनाबो मोजां जायो आरो स्ट'रिफ्राथ' मोजां जाखायो थांनाय बोसोरनि अननायनि स्ट'रिखौबो बिनो लिरदों आरो देग्लाय बोसोरनि हायनामुलिनि स्ट'रिखौबो बिनो लिरदों जानांगौ मानोना आङो पस्टाराव हायनामुलि 7नि पस्टाराव स्ट'रि एन्ड स्क्रिप्ट बाय पंकज लाहारी लिरनायखौ नुदों बिनि थाखायनो आं दायो मिथिनो मोन्दों आरो आं बे ट्रेलारनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला केमेरानि माबाया खामानिया मोजां जादों केमेरा सिनेमाट'ग्राफिफोरा मोजां जादों आरो एसे दामिकनि नुदों माने केमेरानि कुवालिटिफोरखौ दामिकनि नुदों आरो देग्लाय मा जादों पंकज लाहारीनि मुभिखौ प्रडाक्सनाव दङ सोर थिराज प्रडाक्सना बे इउटुब चेनेलाव दङ थिराज प्रडाक्सन जायफोर मा बानायो भिडिअफोर बानायनानै आपल'ड होबाय थायो बेनिखायनो एसे दामिक जादों केमेरा वर्कफोरा आरो सिनेमाट'ग्राफिया मोजां जादों माने केमेरा खेबनाय एंगेलफोरा मोजां जादों आरो हाइस्ट बांसिन आट्राकसन खालामनो हादों होनोब्लाथाय एक्सनखौ डाइरेक्ट खालामदों उत्कल हाज'वारि आं दा बिथांखौ सिनायो किन्तु इ नंगौना नङा मानसिखौ आं हमनो हायाखै नोंथांमोनाबो सिनाय जानांगौ बै लकेल कुंफु 1 आरो 2
आरो सासपेन्डेड इन्सपेक्टर बर'आव जि एक्टर जादों बियो जानांगौ उत्कल हाज'वारि। बियो मार्शेल आर्टबो रोंखागौ आरो मानसिनि मुङा उत्कल हाज'वारि। दा पंकज लाहारिया बिर मुभियावबो उत्कल हाज'वारिखौ लाबोदोंमोन एक्सन डाइरेक्सन खालामनो थाखाय, ओमफ्राय बेयावबो दं। दा आं बै मानसिखौ लाबोदों ना बेलेग उत्कल हाज'वारि दं बेखौ आं दा हमनो हायाखै। अब्लाबो आं बेखौनो साननानै लागासिनो थारमाने बै लकेल कुम्फुनि लकेल कुम्फु 2आवदि केनि बसुमतारिनि लोगो जायो। केनि बसुमतारि खोनाखै दा आं केनि बसुमतारिनि लोगोआ बेनि मुङा उत्कल हाज'वारि। दा बिनियाबो मोजां जायो एक्सना। ओमफ्राय दा आं बेखौ साननानै लागासिनो। ओमफ्राय एक्टरनियाबो खामानिया मोजां जादों, माने एक्टिंखौ रोङो। आरो आं माखौ मोजां मोनबावदो आरो डाइलग डेलिभारि आरो मिनिंफुल जादों बाथ्राफोरा ओंथि जादों। जेरै एक्टरा बुंदों इयाव जिउनि गासिबो सानस्रिफोरा सैथो जाया होननाया बे नंखागोन आरो जोंनिया गासिबो जों मा सानो मा मायोफोर गासिबो सैथो जाजोबा। आरो लास्ट खिनि मोनसे दं एक्ट्रेसनि हेलेनानि माबानि बायग्लिनाय गोसोजों रावखौबो गोजोनै संसार जाहोनो हाया। नंगौना इयो? बेबो नंगौ बायदि मोनदों। मानोना नै नोङो दुखु जाबाथाय बेलेगखौ माबोरै खुसियाव लाखिगोन बेबायदि जाबाय आरो। बुंनो थाङोब्ला आं बे ट्रेलारखौ जोबोद मोजां मोनदों। थारैनो जोबोद इमप्रुभ जादों बर'नि जा मुभिफोर, माने ट्रेलारा मोजां जादों। आरो दा मुभिखौ नायनो आं एक्साइटेड जादों, माने हांखुर जाबाय। दा मुभिखौबो आं मोजां जागोन होननानै आसा खालामदों आरो मोजां जागोन बायदि मोनखादों मोननायालाय। मानोना पंकज लाहारिनि फिल्मफोरा मोजां जाखायो, माने मोजां जानायनि आसाया माने पसिबिलिटिया बांसिन थायो आरो। दा आङो मा बुंबावनो आरो एक्सनाथ' बरिया, एक्टराबो हाखागौ एक्सनखौ। ओमफ्राय बिदिनो एक्ट्रेसनि हेलेनानि खामानियाबो मोजां जादों। हेलेना आब'नि खामानियाबो मोजां जादों। आरो दा नेनानै थाबाय आरो फिल्मखौ आं नायनो थाखाय। फुजानि समावसो नायनांसिगोन, दा उफाय गैया। दाथ' जोंनियाव हलबो गैया नालाय, दा बेखायनो फुजायाव न'आव थांबाथाय नायनोसै आरो। नोंथांमोना बे ट्रेलारनि सोमोन्दै माबायदि मोनखो, माने नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना हायोब्ला कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय। थेंक इउ।